गोबां मानसिफ्रानो आंनाव कमेन्ट खालाम सोंहरबाय थायो आङो भिडिअ आपल'ड खालामबा मानो आंना फुल भिडिअ आपल'ड जायालासिनो पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बेबायदिसो ससे भिडिअ जानानै फैयो होननानै। दा गोबां मानसियानो आंनाव कमेन्ट लिरदों, मेसेजाव सोंहरदों जोङो बेखौ माबोरै थिग खालामनो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ थिग खालामनो थाखाय नोंथांमोना जेला जोङो नैबाहाय जोङो जेला रिल्स भिडिअ बा भिडिअ आपल'ड खालामो गोलाव बेबायदिनो 3 मिनिट 5 मिनिटनि भिडिअ आपल'ड खालामो अब्ला जोङो गावनि भिडिअखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनानै नोंथाङा मा भिडिअखौ हगारगोन बेखौ नैबे नेक्स्टआव थुनानै आपल'डआव होनानै नेक्स्टआव थुनानै जोङो नैबे सेटिंखौ खालामनानै लानांगोन लोगोफोर। अब्लानो नोंथांनि भिडिअआ 3 मिनिटनि भिडिअबा 3 मिनिटैनो आपल'ड जागोन आरो 5 मिनिटनि भिडिअबा 5 मिनिटनि आपल'ड जागोन। नोंथाङा नैबे बुस्थुखौ अन होनानै लादों, बेनिखायनो नोंथांनि भिडिअआ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बेबायदिनो ससे आपल'ड जानानै होदों लोगोफोर। दा लोगोफोर खोथाया जाहैबाय जेब्ला नोंथाङा 3 मिनिट बा 5 मिनिटनि भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथाङा नैबे अपसनखौ नुनो मोनगोन, नै क्रिएट रिल्स फाइल लिस्ट लोगोफोर। जुदि नोंथांनि भिडिअआ 3 मिनिटनि लावसिनब्ला 5 मिनिट 4 मिनिटनि रिल्स भिडिअब्ला नोंथाङा नैबे अपसनखौ अफ खालामनानै होनांगोन। नङाब्ला नोंथाङा जुदि बेबायदिनो अनैनो दोनोब्ला नोंथांनि भिडिअआ ससे क्लिप जानानै होगोन लोगोफोर, पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बेबायदिनो। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि रिल्स भिडिअआ जुदि गोलावब्ला नोंथाङा बेखौ अफ खालामनानै नैबाहाय सेभ खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। अब्लानो नोंथांनि भिडिअआनो 5 मिनिट बा 5 मिनिटआव आपल'ड जागोन, 3 मिनिट बा 3 मिनिटनि भिडिअ आपल'ड जागोन। दा गोबां मानसियानो बुंहरो आंना मानो भिडिअआ गोलाव भिडिअआ मानो ससे दानै पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बेबायदि जानानै फैयो होननानै। दा नोंथांमोना भिडिअ हगारबा बेखौ खेल खालामालासे डाइरेक्ट आपल'ड होनानै लायो, बेनिखायनो नोंथांनि भिडिअआ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 जानानै फैयो लोगोफोर। दा नोंथांमोना बे अपसनखौ जेब्ला नोंथांनि भिडिअआ 3 मिनिटनि लावसिन अब्लासो नोंथांमोना बे अपसनखौ नुनो मोनगोन। जुदि नोंथांमोननि भिडिअआ अलरेडि 50 सेकेन्ड 90 सेकेन्डनि भिडिअब्ला नोंथांमोना बे अपसनखौ नुनो मोननाय नङा, मानो होनोब्ला बियो रिल्सआवनो गोलैखायो। जुदि 3 मिनिटनि भिडिअब्ला नोंथाङा नैबे अपसनखौ नुनो मोनगोन आरोखि। दा जुदि नोंथांमोना बे अपसनखौ नुनो मोनोब्ला नोंथांमोना बेखौ अफ खालामनानै लानानै आपल'ड खालामबानो जाबाय। भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा आंनि फेसबुक पेजखौ दासिमबो फल' खालामाखै, फल' खालामनानै होबानो जाबाय।